खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब फरायहरबाय दा हर गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों बे आपडेटआ जाहैबाय आंनो सासे ब्रादारा मोनसे बाथ्रा बुंहरदोंमोन माने भाइराल भिडिअ मानो भिउस जायो आरो मोजां कन्टेन्टआ मानो भिउस जाया होननानै नंगौ बेयो राइट बाथ्रा आं बे बाथ्राखौ बुंनो थाखाय दिनै भिडिअ लानानै फैदों नायलांबाय थाबानो जाबाय दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब फरायहरबाय अब्ला खोनासं लोगोफोर जोंहा मोनसे गोरोन्थि मावो मानसिफोरा जे भाइराल भिडिअ होयोबा फेसबुक ससियेल मिडिया भाइराल भिडिअ नुयोब्ला बे भिडिअआ माने भिउस थाङो जोंहा मोनसे मोजां फिल्म ओंखारबा भिडिअ ओंखारबा बे बुस्थुआ माने भिउस थाङा बे बाथ्राखौ आंबो साननानै मोना दिनैसिम जोङो मोनसे बर' फिल्मखौ मिलियनालागै भिउस थांनायबो जोङो नुनो मोना ना बांद्राय मोजां जाबासो मिलियन भिउस थाङो सोरबा मिउजिक भिडिअआनो सिगांनि बायदि भिउसानो थांला 3 लाख 4 लाखनिफ्रायनो जोंनिया भिउसावनो थायो दा बेखौ जोङो गाज्रि मोनो मोनसे भाइराल कन्टेन्टआ जाहैबाय एसे गाज्रि दा बे भाइराल भिडिअखौ होयोबा गोबां मानसिया भिउस मोनो ओमफ्राय मोजां कन्टेन्ट होयोब्ला बे मानसिया भिउस मोना ओमफ्राय मानसिया डाउन जालाङो जे सानो बे भाइराल भिडिअ होगासिनो स' आंबो मोजां कन्टेन्ट होयै आंना बरिं जालांबाय साबस्क्राइब खालामबाय भिउस मोनला बेखौ साननानै माने गाज्रि लामाथिं थाङो आरो भाइराल भिडिअखौ होयो नंगौ नै थाम्बनेइलाव होनाया जाबाय मोनसे फिन साजा मुभि जोंहा नुनो मोनगोन दा बेखौ आङो बुंनो सानो बेफोरबायदि बर' फिल्मखौ हाजारसे सापर्ट खालाम जों बर' हारिखौ हाजारसे सायाव दिखांनो नाजा बैफोरबायदि फिल्मखौ नायनानै जाहाथे गुबुन हारिफ्राबो जोंनि बर' हारिखौ बुजि मोननाय बायदि आरो जोंनि बर' हारिनि फिल्मफ्राबो मुंदांखा सासे गेदेर लेभेलथिं थांनो हानाय बायदि खालामनो हो नैबे आं फिन साजा फिल्म ओंखारगोन बिनिनो बागै आं नोंथांमोननो एसे फोरमायना होबाय माने बेफोरबायदि बर' फिल्मखौ हाजारसे सापर्ट खालामना होबानो जाबाय आरोना दा बेखौनो लाना फैदों आं सासे ब्रादारा कुइसन खालामनो थाखाय बुंदोंमोन मानो भिउस जायो भाइरालफोरा मोजां कन्टेन्ट आं बानायबाय थायो मानो फैया होनना बुंदों आरोना बेनिखायनो आं बुंनाय जाबाय स' लोगोफोर जोंहा बर' हारिनि फिल्मफोरखौ हाजारसे नायबानो जाबाय फिल्म होननायल' नङा मिउजिक भिडिअफोरखौ हाजारसे नायबानो जाबाय नोंथांमोना नुदोंना आङो भिडिअनि गेजेराव मोनसे भाइरालखौबो होना होदों उन्दै गथ'फोरा स्कुलाव थांनानै जेरैबायदि हाखा मानसिजों एबा गुबुन जाथिजों जेरैबायदि फरायदों ना लिरदों बिथांमोना माने सिस्टारमोना माने गुबुन हारिजों बेफोरबायदि लाइन मारनायखौ नोंथांमोना नुखादो आं मोखांखौथ' देखायनो हायाखै सोरनि फिसाजो सोरनि फिसाला आं बेफोरखौ फोरमायनोबो दरकार गैया दा नोंथांमोना नुखादों बैफोरबायदि भिडिअ बा ससियेल मिडियायाव गिदिंगोन गिदिंनानै मिलियन गाहाम भिउस फैगोन मोनसे जोंनि मोजां कन्टेन्ट लिरनाय फरायनाय कन्टेन्ट बेफोरखौ गोबां मानसिया ससियेल मिडियानि गेजेरजों
होगासिनो दङ नाथाय बेफोरबायदि भिडिअआ मानो भाइरेल जायाखै बेफोरबायदि भिडिअआ मानो ससियेल मिडियायाव गोसाराखै बैफोरबायदि भाइरेला मानो सोलिगासिनो दा जों बेफोरखौ नुनो मोनगासिनो गोबां साननो गोनां बैफोरबायदि बिमा बिफाया बिसोरखौ मानो बादा होनो हायाखै जे गावनि गथ'फोरा स्कुलफोराव बेफोरबायदि थांनानै भाइरेल खालामजाजादों बेफोरखौ बिमा बिफाया नुगोना नुवाखै मानो होबथानो हायाखै दा बैखौसो नांगौ जोंनो गोबां मानसिफोरा बेफोरबायदिनो गुबुन हारिखौ लानानै गोमालांदों गुबुन हारिजों बुथारजादों बैफोरखौ बिमा बिफाया गिनो रोंगोना रोङाखै दा बैफोरसो आंनि मोनसे सोंनायाव फैबाय थायो आरोना माने कमेन्टआवबो बुंबाय थायो आदा माने आंबो मोनसे भिडिअ ओंखारदोंमोन आंना मानो भिउस फैया नोंना मानो फैबाय थायो होननानै दा बे ब्रादार आंनि सिगाङाव बुंहरदो आंबो भाइरेल भिडिअ होग्रा खालामसिगोन होननानै दा बियो मोजां कन्टेन्ट होयोमोन मोजां कन्टेन्टखौ रावबो नाया भाइरेल भिडिअखौ नायनो हमसिगोन मानसिफोरा बिनाव माव फैनो बे मोजां कन्टेन्ट बानायो बिनावथ' भिउस फैनाय नङा बै भाइरेल कन्टेन्ट बानायनायफोरनासो फैगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायनानै बुंहरो जाय मोजां कन्टेन्ट बानायदो बेखौ गोबां मानसिया फकास खालामनाया मोजां मानो होनबा जाय मोजां लामाथिं थांगोन बे मानसिया साक्सेस जानो आरामसे खाबु मोनगोन बेनिखायनो बुङो जोंनि बर' हारिनि मिउजिक भिडिअ होयोबा फेसबुक ससियेल मिडिया भाइरेल भिडिअ नुयोब्ला बे भिडिअआ मानो भिउस थाङो जोंहा मोनसे मोजां फिल्म ओंखारबा भिडिअ ओंखारबा बे बुस्थुआ मानो भिउस थाङा बे बाथ्राखौ आंबो साननानै मोना दिनैसिम जोङो मोनसे बर' फिल्मखौ मिलियनालागै भिउस थांनायबो जोङो नुनो मोना ना बांद्राय मोजां जाबासो बि मिलियन भिउस थाङो सोरबा मिउजिक भिडिअआनो सिगांनि बायदि भिउसानो थांला 3 लाख 4 लाखनिफ्रायनो जोंनिया भिउसा हमथायो दा बेखौ जोङो गाज्रि मोनो मोनसे भाइरेल कन्टेन्टआ जाहैबाय एसे गाज्रि दा बे भाइरेल भिडिअखौ होयोबा गोबां मानसिया भिउस मोनो ओमफ्रायो मोजां कन्टेन्ट होयोब्ला बे मानसिया भिउस मोना ओमफ्राय मानसिया डाउन जालाङो जे सानो बे भाइरेल भिडिअ होगासिनो स' आंबो मोजां कन्टेन्ट होयै आंना बरिं जालांबाय साबसक्राइब खमायबाय भिउस मोनला बेखौ साननानै माने गाज्रि लामाथिं थाङो आरो भाइरेल भिडिअखौ होयो नंगौ नै थाम्बनेइलाव होनाया जाबाय मोनसे फिन साजा मुभि जोंहा नुनो मोनगोन दा बेखौ आङो बुंनो सानो बेफोरबायदि बर' फिल्मखौ हाजारसे सापर्ट खालाम जों बर' हारिखौ हाजारसे सायाव दिखांनो नाजा बैफोरबायदि फिल्मखौ नायनानै जाहाथे गुबुन हारिफ्राबो जोंनि बर' हारिखौ बुजि मोननाय बायदि आरो जोंनि बर' हारिनि फिल्मफ्राबो मुंदांखा सासे गेदेर लेभेलथिं थांनो हानाय बायदि खालामनो हो नैबे आं फिन साजा फिल्म ओंखारगोन बिनिनो बागै आं नोंथांमोननो एसे फोरमायना होबाय माने बेफोरबायदि बर' फिल्मखौ हाजारसे सापर्ट खालामना होबानो जाबाय आरोना दा बेखौनो लाना फैदों आं सासे ब्रादारा कुइसन खालामनो थाखाय बुंदोंमोन मानो भिउस जायो भाइरेलफोरा मोजां कन्टेन्ट आं बानायबाय थायो मानो फैया होनना बुंदों आरोना बेनिखायनो आं बुंनाय जाबाय स' लोगोफोर जोंहा बर' हारिनि फिल्मफोरखौ हाजारसे नायबानो जाबाय फिल्म होननायल' नङा मिउजिक भिडिअफोरखौ हाजारसे नायबानो जाबाय अब्ला बेनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन ओमफ्रायो जोंहा फिन साजा मोनसे फिल्म नुनो मोनगासिनो माला रिलिज जायो मिन्थिया बेवहाय दोङो मुंदांखा सिमां सायनारि एक्टर बेनिफ्रायो पुजा मुसाहारि टमि नार्जारि नुसिगोन जोङो उनाव नायनोसै अब्ला बेनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन ओमफ्रायो जोंहा फिन साजा मोनसे फिल्म नुनो मोनगासिनो माला रिलिज जायो मिन्थिया बेवहाय दोङो मुंदांखा सिमां सायनारि एक्टर बेनिफ्रायो पुजा मुसाहारि टमि नार्जारि नुसिगोन जोङो उनाव नायनोसै अब्ला बेखिनिसै दिनैनि भिडिअआ नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय